Bodo latest update बयखौबो फरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ सनितपुर जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाया जालाङो सनितपुर जिल्लाया ढेकियाजुलि बियाबनि सिङाव थानाय सिजौगुरि गामियाव सासे बर' उन्दै हौवासाया फुख्रियाव गबनानै जिउ गोमायो मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'नि बिमाया गथ'खौ बिबैनो दोनलांना माइ गायनो थांदोंमोन बे समावनो बेलासिनि 3 रिंगासो समाव मिथिस्लाब मोनै न'नि सेराव थानाय फुख्रियाव गबनानै जिउ गोमानाङो नैथियाव दङ पाकिस्तान हादराव मैया गंसे बास गारियाव बमा बेरफ्रुनाय जाथाया जालाङो बे बमा बेरफ्रुनाय जाथायाव सा 13 सुबुंनि जिउ खहा जानानै थांनायजों लोगोसे सा 28 सुबुङा जोखोम जायो मिथिनो मोननाय बादिब्ला बे बमा बेरफ्रुनाय जाथायाव सा 9 चाइनिज नोगोरारिफोरा जिउ गोमानायजों लोगोसे सा 28 चाइनिज नोगोरारिफोरा जोखोम जायो चाइनिज नोगोरारिफोरा थिखानि खामानि सोलिबाय थानायाव इन्जिनियार सार्भेयार आरो मेकानिकेल स्टाफ महरै खामानिबो मावोमोन बे जाथायनि उनाव चाइना सरकारा पाकिस्तान सरकारखौ बे जाथायनि सायाव गोख्रों सं दाननानै नायबिजिरनो थाखाय खावलायो थामथियाव दङ बर'नि गोदान हाथियार दैग्रा NLFB आफादनि सायाव क'क्राझाराव MP नबकुमार सरनियानि बेरफ्रुसार बिबुंथि NLFBआव गोबां बर' लाइमोनफोरा हाबदों आरो उदालगुरि जिल्लानिफ्रायनो सा 500 सेंग्राफोरा हाबदों बिटिआर गोरोबथानि उनावबो बर' हालामाव दाबो थिउरियानि जेंना सुस्रां जायाखै होनना क'क्राझाराव हानजायारि जथुमाव बाहागो लानानै बे बेरफ्रुसार बिबुंथिखौ लाखियो MP नबकुमार सरनिया बिथाङा ब्रैथियाव दङ बावैसो सान सिगां आसामनि केबिनेटआ गरखा हारिनि सुबुंफोरखौ बिटिआर ओनसोलाव रैखाथि थानो गनायथि होनायखौ फिन गोख्रों रावजों सोंखारिदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया जौगाखां माहारि गरखा हारिनि सुबुंफोरखौ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोराव रैखाथि थानो गनायथि होनाय हेंथायै मानो बर'नि माहारियारि आफादफोरा बाथ्रा बुङाखै होनना गोख्रों अजद दैखांदों दावराव देख्रेब नार्जारिया मैया क'क्राझाराव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारिया बुंबावोदि आसामनि केबिनेटआ लानाय थिरांथाखौ फिन नायबिजिरफिननांगौनि थाखाय क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि MN दाहालनि जोहै मन्त्रि रानज पेगु आरो आसाम बिधानसभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनिसिम गोसोखांलाय दैथायहरदों होनना बर' हारिनि इयुननि थाखाय आथिखालाव आसामाव सोलिबाय थानाय बिधानसभा बाजेट जथुमाव बे बिलखौ पास खालामनो नाङा होनना बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनिसिम गोसोखांलाय दैथायहरो होनना बुंथियो बिथाङा बुंबावोदि जों जिल्ला बेंगिरिनो इमिडियेट धरना होनायनि पारमिशनबो बिदों दा पुलिसनिफ्रायबो रिपर्ट फैनांगौ जों पारमिशन मोनोब्ला जों धरना होगोन आरो लोगोसे जों दिसपुराव थांनानैबो धरना होनो सानदों बाथियो दङ बावैसो सान सिगां बर'नि गोदान हाथियार दैग्रा NLFB आफादनि जिल्ला कमान्डार जयप्रकाश नार्जारिखौ इनकाउन्टार खालामनानै बुथारनाय जाथाया सोराङाव फैदोंमोन नाथाय ससियेल मिडियायाव जयप्रकाश नार्जारिनि गांसे फट'आ भाइराल जादों बे फट'खौ मोजाङै नोजोर होयोब्ला बिथांखौ आथिं आखाइ बुख्रुबजोबनानै गुलि गावग्लिदों बिथांनि खर' मेलेम गजोबनाय बिथांनि आसिफोरखौबो सिखाजों हानाय आरो उदैयावबो सिखाजों थुनाय सिन नुनो मोन्दों बेजों फोरमान मोनोदि बर' फिसा जयप्रकाश नार्जारिखौ जोबोर इनायै बुथारदों होनना बिथाङा NLFB आफादनि गिबि मंख्लं हिसाबै अरायसम जारिमिन जानानै थासिगोन दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।